आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाना फैलायबाय भिडिअआ जाहैबाय मा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथा बुंबाय दाखालि बिथाङा मिडियायाव बुंनानै होदों थ' बे मिडियायाव बिथाङा मा बुंदों नोंथांमोननो आं बेखौ दिनै खिन्थादों नागिरदों आं लाबोनो नागिरदों नोंथांमोना गावसोरनो नोंसोरनि मेगनजों नायदो आरो खोमाजों खोनासंदो बिथाङा मा होनो आरो जायफोरनाखि बेफोरबायदि खामानिफोरखौ मावदों बे खामानि मावग्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा खालामबाय एरेस्ट खालामबाय गासै 6 मानसिखौ बियो एरेस्ट खालामबाय नहीं ऐसा नहीं चलेगा आरो बेनिखायनो बिथाङा होनदों नेक्स्टआव जुदि माबा मोनसे हेल्प नांगौबा गावखौ बुंथिनदों मा हेल्प नांगौ बेखौ नोंथांमोना नोंसोरनो खुद मेगनजों नायदो आरो खोमाजों खोनासंदो आरो बिनि नेक्स्ट भिडिअआ जागोन लोगोफोर बेखौ आं नोंसोर खिथाखाबाय बिनि नेक्स्ट भिडिअआव फैगोन आङो बि बयस जोंहा फंबाय बि बयसनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बि बयसनि माखासे सेक्रेट बिनि माखासे गुनखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन स' नोंथांमोना आंनि चेनेलजों नांथाबनानै थाबानो जाबाय बेखौनो आङो खावलायबाय स' फैदो थांजोनि কৈ দিছোঁ কাৰোবাক কিবা ভাল কাম কৰিব চান্দা লাগে চিফ মিনিষ্টাৰ ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা মই দি দিম যাতে ব্যৱসায়ীসকলৰ পৰা নুতুলে কাৰোবাক ভাল কাম কৰিবৰ কাৰণে চান্দা লাগে কিবা বিহু পাতিব পইচা লাগিলে মই বিহু পাতিব দি দিম পূজা পাতিব লাগিলে পূজা পাতিব কৰি দিম কিন্তু ব্যৱসায়ীসকলৰ পৰা যাতে কোনেও চান্দা তান্দা নুতুলে আমি খুব ষ্ট্ৰিক্ট কৰি কৈ দিছোঁ কাৰোবাক কিবা ভাল কাম কৰিব চান্দা লাগে চিফ মিনিষ্টাৰ ৰিলিফ ফাণ্ডৰ পৰা মই দি দিম वो कहेगा वो इस घर का कानून होगा और सबको मानना पड़ेगा तुमको भी যাতে ব্যৱসায়ীসকলৰ পৰা নুতুলে কাৰোবাক ভাল কাম কৰিবৰ কাৰণে চান্দা লাগে কিবা বিহু পাতিব পইচা লাগিলে মই বিহু পাতিব দি দিম পূজা পাতিব লাগিলে পূজা পাতিব কৰি দিম কিন্তু ব্যৱসায়ীসকলৰ পৰা যাতে কোনেও চান্দা তান্দা स' आं मिजिंथिबाय नोंथांमोना मिथिबाय मानोना एबारनिफ्राय फुजा होनो थाखाय माबा मोनसे फोरबो खुंनो थाखाय खुनु फालांगिफोरनिफ्राय खुनु रावबो रां खांनो मोननाय नंला जुदि गोनांथि जायोबा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बिथाङा हिमन्त बिश्व शर्माया होदों होनना बुंदों आरो सोरखौबा सोरबा खांनोबा हमफ्लांबायबा बेफोर डाइरेक्ट जेलाव थांनांगोन बे खोथाखौबो स्पष्ट एबा गोख्रों रावै चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावनाय जायो स' बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ